खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बादियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 18 मार्च 2026 मायथाइ एबा 3 सैत्र दान 1432 मायथाइ बुधबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै गोदान खामानिफोराव गोसो गुदुं जानानै थागोन। खामानि थिलियाव नोंथांनि सानथांखिफोरा जाफुंसार जानो हागौ। नोंथाङा गोजौ मावख'गिरिफोरनिफ्राय बाख्नायनाय मोनगोन। नखराव गोजोन आबहावा थागोन। लोगोफोरजों गोनां सावरायनाय जागोन। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जानायनि इसारा दं। आद्रा थानाय खामानिया सिगांथिं दावगालांनो हागौ। गोदान बिबानफोर मोन्नायनि जाथावना दं। दावबायनाया मोजां फिथाय होनो हागौ। नोंथाङा धोरोमारि हाबाफोरनि फारसे गोसो जागोन। सावस्रिया मोजां जागोन। मोनाबिलियाव नोंथाङा माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। नोंथांनि गोसोआव गोदान गोहो थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों जोंथि गोजा गाब। वृषभ राशि। दिनै रांखान्थियारि मुलाम्फानि गोदान खाबुफोर फैनो हागौ। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'नि फिथाय मोनगोन। नखरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। मोजाङै साननानै रां थिसननायनि फारसे आगान ला। मोनसे गोजाम सोमोन्दोआ मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखिनि सायाव खामानि मावनो जागायनो हायो। सावस्रिया सरासनस्रा थागोन। नोंथांनि समाजारि मान सन्माना बांगोन। दावबायनायनि खाबुफोरा मोजां जायो। गोसोआ खुसि थागोन। सानजौफु समाव नोंथाङा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। फिसा फिसा खामानिफोराव जाफुंसार जानाया नोंथांनि गोसोखौ बांहोगोन। न'आव रंजानायनि आबहावा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। मिथुन राशि। दिनै गोदान सानस्रिफोरा नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नोंथाङा नोंथांनि नखरजों गोनां सम बारहोगोन। गोदान बिबानफोर मोन्नायनि जाथावना दं। लोगोफोरनिफ्राय मोजां बोसोन मोनगोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। धोरोमनि फारसे गोसो गुदुं जागोन। सावस्रिया मोजां थागोन। मोनसे गोदान सिनायथि मोन्नायनि नेरसोन दं। थालांनाय खामानिफोराव दावगानाय जागोन। गोसोआ गोसो गुदुं थागोन। मोनाबिलियाव मोजां खौरां फैनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों आकाहि निला गाब। कर्क राशि। दिनै नखरनिफ्राय जर'खा हेफाजाब मोनगोन। खामानि थिलियाव मोनसे गोदान जाफुंसारनाय जानो हागौ। बैसोगोराफोरनि सुबुरुनआ मुलाम्फा जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन दं। नोंथाङा गोदान बिथांखिफोरखौ गोसो गोथारै सानगोन। लोगोफोरजों लोगो हमज्लायनाया गोजोनथाव जागोन। दावबायनाया मोजां फिथाय होनो हागौ। सावस्रिया समानथि थागोन। धैर्यजों मावनाय खामानिफोरा जाफुंगोन। न'नि आबहावाया गोजोनथाव जागोन। मोनाबिलियाव मुलाम्फा गोनां खौरां मोननो हागौ। नोंथाङा गोदान थुलुंगा मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों मुक्ता गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा गावजों गाव फोथायनाय बांगोन। खामानि थिलियाव जाफुंसारनायनि खाबुफोर मोनगोन। रांखान्थियारि बिथिंफोरा गोख्रों जागोन। गोदान बिबानफोरा नोंथांखौ दावगानायाव मदद होगोन। नखराव सुखु गोजोन थागोन। लोगोफोरनि हेफाजाब होनाया मुलाम्फा जागोन। दावबायनायनि खाबुफोरा गाहाम। सावस्रिया मोजां जागोन। समाजारि बिथिङाव मान मोनगोन। आद्रा थानाय खामानिखौ फोजोबनो हागोन। मोनसे गोदान बिथांखिया जाफुंसार जानो हागौ। साननि जोबनायथिं नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि गोसोआ खुसि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों सना आरो कमला गाब।
कन्या राशि दिनै नों खामानिफोरखौ मोजाङै मावफुंगोन। खामानि थिलियाव गोदान गोदान खाबुफोर सोमजिगोन। नोंथांनि रांखान्थियारि हालोदा जौगागोन। फरायसाफोरा मुलाम्फा जागोन। नखरनि हेफाजाब होनाया सोलिबाय थागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय थुलुंगा मोनगोन। मोनसे गोदान बिथांखिया जाफुंसार जानो हागौ। सावस्रिया सरासनस्रा जागोन। दावबायनाया मोजां फिथाइ लाबोनो हागौ। सोरजिलु खामानिफोराव गोसो गुदुं जागोन। समाजारि सिनायथिया गोख्रों जागोन। गोसोआव गोजोननाय थागोन। साना दिहुनथाइ गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें क्रिम गाब। तुला राशि दिनै समानथिजों मावनाय खामानिफोरा जाफुंसारगोन। खामानि थिलियाव दावगानायनि नेरसोन दं। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोदै गोदै जागोन। नखराव हेफाजाब मोनगोन। मोनसे गोदान सानथांखिया मुलाम्फा गोनां जानो हागौ। दावबायनाया गाहाम जागोन। सावस्रिया मोजां जागोन। लोगोफोरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। मोजां खौरां मोननायनि जाथावना दं। गोसोआ गोसो गुदुं जागोन। सावस्रिया मोनसे गोदान लामाजों जौगागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब आरो निला गाब। वृश्चिक राशि दिनै साहस आरो फोथायनाया बांगोन। खामानि थिलियाव नोंथांनि थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव जाफुंसार जानो हागौ। नखराव गोजोन आबहावा थागोन। नोंथाङा धोरोमारि हाबाफोरनि फारसे गोसो जागोन। लोगोफोरनि हेफाजाब होनाया मुलाम्फा जागोन। दावबायनाया मोजां फिथाइ होनो हागौ। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गोदान बिथांखिया दावगागोन। समाजारि मान मोनगोन। आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जानो हागौ। मोनाबिलियाव मोजां खाबुफोर फैनो हागौ। गोसोआ खुसि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि दिनै खाफाला नोंथांनि फारसे थागोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंसार जानो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर ओंखारगोन। फरायसाफोरनि थाखाय समा साबजाथाव जागोन। नखराव सुखु गोजोन थागोन। बैसोगोराफोरनिफ्राय मदद मोनगोन। दावबायनाया मोजां आरो फिथाइ गोनां जागोन। सावस्रिया मोजां जागोन। पेन्डिं रां मोननायनि जाथावना दं। मोनसे गोदान दिथायाव खामानि मावनाया जागायजेनगोन। गोसोआव गोसो गुदुं थागोन। मोजां खौरां मोननो हागौ। साना मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब खोला। खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोमो गाब। मकर राशि दिनै खस्थ'नि आबुं फिथाइखौ मोननो हायो। खामानि थिलियाव गोदान बिबानफोर फैगोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन। फालांगियाव मुलाम्फा जानो हागौ। नखराव गोसो गुदुं जागोन। लोगोफोरनि हेफाजाब होनाया थुलुंगा होगोन। रां थिसननायनि थाखाय समा समान। सावस्रिया सरासनस्रा थागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। गोदान बिथांखिफोरा सिगांथिं आवगायलांगोन। धैर्यजों जाफुंसारनाया फैगोन। साना बाहायथाव जागोन। गोसोआ सिरि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों मुगा गाब। कुम्भ राशि दिनै नोंथाङा सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। गोदान खाबुफोर ओंखारनो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। लोगोफोरनि हेफाजाब थाबाय थागोन। गोदान बिथांखिफोरा मुलाम्फा गोनां जागोन। समाजारि बिथिङाव मान सन्माना बांगोन। दावबायनाया गाहाम जागोन। सावस्रिया मोजां जागोन। मोनसे गोदान सिनायथि सोमजिनो हागौ। आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। गोसोआ खुसि जागोन। सानजौफु उनाव मोजां खौरां मोनगोन। नोंथाङा गोदान गोहोखौ मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा खोला। खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों जाम गाब। मीन राशि दिनै गोसोआ सिरि आरो दिदोम थागोन। नखरनिफ्राय मदद मोनगोन। रांखान्थियारि थासारिया जौगागोन।
गोदान बिथांखिफोरा जाफुंसार जानो हागौ। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। गोजाम जेंनाया सुस्रांजागोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। सावस्रिया सरासनस्रा थागोन। मोनसे गोदान खाबु मोनगोन। गथ'साफोरनिफ्राय गोजोनआ फैगोन। गावजों गाव फोथायनाया बांगोन। मोनाबिलियाव गोसोआ खुसि जागोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।